दिनै 2026 मायथाइनि 25 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनैनि गोथार मंगलबार सानाव गुवाहाटी बाथौफुरिनि मिरु बाथौ थानसालियाव सानजा तामुलपुर जिल्लानि बाथौसाफोरा आरज गाबहैदों। आरज गाबनाय हाबाफारियाव मिरुनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांजों लोगोसे अमृत गयारी बिथाङा बोसोन बिबुंथि लाखिदों। धृतिराज खाख्लारिखौ गाग्लोबग्राफोरा निमाहा बिनांबाय। गुवाहाटी नोगोरमानि 6 माइलनि नयनतारा सुपार मार्केटआव जादोंमोन जाथाया। मख'नो गोनांदि नयनतारा सुपार मार्केटनि मावथिफोरनि गाग्लोबनायाव धृतिराज खाख्लारि आरो सिकमानि नफ्लां मुंनि सानै लाइमोना जोखोम जादोंमोन। थांनाय माखासे सान सिगां बर' फरायसाखौ गाज्रियै बुनाय जाथाया मोनसे गोरोबलायनायाव फैबाय। तेजपुर साइन्स एकाडेमियाव सासे फरायसा बिलिफां बसुमतारिखौ बुनानै जोखोम खालामदोंमोन। तेजपुर साइन्स एकाडेमिनि खुंथायारि गोरायुं आफादा गौथुमफोरनि गेजेराव सावरायलायदों। गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव HIV-नि अनजिमाया बांदों होनना खौरां मोननाय जादों। सा 38 केडारफोरनि देहायाव HIV मोनदों होनना मिथिनो मोन्दों। 38 HIV पजिटिभफोरनि गेजेराव सा 5 हिन्जावसाफोर आरो सा 33 हौवासाफोर। फेग्रा मुवा ड्राग्स बायदिनि जाउनाव HIV बांनायनि सन्देह खालामदों। दासान्दि जोबथेसालियाव गासै 1802 केडारफोर दङ होनना मिथिनो मोन्दों। APL क्रिकेट गेलेनायाव बाहागो लाना बड'लेण्डनि मुं लाखिनो हादों कक्राझारनि रहित सेन बिथाङा। रबिबारखालि बरपेटा ब्रेभ्स दोलोजों फाइनाल गेलेनायाव 5 उइकेटआव देरहानानै दिनै कक्राझाराव गिदिंबोफिनबाय गुवाहाटी रयेल्स दोलोनि गेलेगिरि रहित सेन बिथाङा। रहित सेन बिथांखौ दिनै दुंब्रुदै बरायदों जायगानि रायजो राजाफोरा। दिनै चिरां जिल्ला खुंथाया आसाम दर्शननि चेक रानदों। चिराङाव गासै गं 583 धोरोम आफादफोरनो आसाम दर्शननि चेकखौ राननानै होदों। मोनफ्रोमबो धोरोम आफादफोरनो 1,50,000 रांनि चेक रानना होदों MLA पानिराम ब्रह्म बिथां आरो चिरां जिल्ला बेंगिरिनि गुकुल चन्द्र ब्रह्म बिथांमोना। निउजिलेण्ड सोरखारा मोनसे गेदेर थांखि लादों। 16 बोसोर बैसोनि सिङाव थानाय गथ'फोरा बाहायनो मोननाय नंला समाजारि बिजों। बाहायनो हानाय नङा फेसबुक, इन्स्टाग्राम, इउटुब, स्नेपचेट, टिकटक। ससियेल मिडिया बाहायनोब्ला बैसोनि फोरमान बिलाइ गथायनो नांगोन। बे थांखिखौ लादों निउजिलेण्डनि सोरखारा। चिरां जिल्लायाव फरा फोरोंथाइनिफ्राय नेवसिजानाय फरायसाफोरनि बेरेखा खुद्रिसारनाय आयदा बिजाथाइ फोरमायदों BTCनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा। सोरखारनि जाना बेनि जेंनाखौ लानानै सावरायगासिनो दङ आरो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जिल्ला खुंथायजों सावरायगासिनो दङ होननानै फोरमायथिदों देरहासार बसुमतारी बिथाङा। आरो बांसिनै जाहाथे टिचारफोरखौ एंगारनानै खामानि मावनो हायो आरो सेन्सासआबो नागारनो हायै मोनसे हाबा हिसाबै नेसनेल लेभेलनि मोनसे हाबाफारि हिसाबै सेन्सासखौबोथ' खालामनांगोन। दा बेखायनो फोरोंगिरिफोरखौ एसे माने खमै थिसननानै बांसिनै गुबुन डिपार्टमेन्टआव मावनाय माने साख्रियालफोरनि गेजेरजों बे सेन्सासखौ खालामनो थाखाय जोङो सरकार माने डिसिफोरजों रायज्लायबाय थानाय जादों आरो डिसिफोरखौ खमैनो फोरोंगिरिफोरखौ एबजर्ब खालामनो थाखाय जोङो खावलायदों। आसा खालामदों बेखिनि खेथ्रआव जोंनि अफिसार्सफ्रा रायज्लायनानै जोंनि जायफोर अफिसारफोर बिसोरो बे रायजो राजानि अभाब अभियोगखौ नायनानै थाबैनो सिद्धान्त लागोन जों बेखौ मिजिंथिदों। तामुलपुर जिल्ला गरेस्वर हालंबारि गामिनि ब्रेस्ट केन्सार बेरामाव गोग्लैनाय बर'नि सासे मेथाइ खनगिरि आरो अल इन्डिया रेडिअ' गुवाहाटी सेन्टारनि मेथाइ खनगिरि दिप्रमा दैमारी बिथांनो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिथोन बायदियै BPFनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म आरो रिन्जय बर' बिथांमोना 3 लाख रांनि अनसुंथाइ गथायदों। आङो सासे मेथाइ खनगिरिमोन। आंहा ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै दङ। आङो दायो गुवाहाटी बि बरुवा केन्सार हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। आङो हाग्रामा सार बिथांनिसिम आङो रांनि आंखालनि थाखाय आखाइ खबजोबै आरज गाबनानै रां बिनायाव बिथाङा जे आंनो बेखिनि रांखौ
अनसायहरदों 3 लाख रांखौ अनसायहरदों बिनि थाखाय आं बिथांनिसिम आखाइ खबजोबै खुलुमहरनाय थाबाय आरो लोगोसे हाग्रामा सारा इयुथ बिपिएफ पार्टिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बायदि मावथिफोर बिथांमोना फैनानै आंनि न'सिम दिनै रांनि थफ्लाखौ होफैबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद अननाय बावहरनाय थाबाय बिथांमोना दि आंखौ बिखिनि नायफैदों 40 बोसोर बैसोनि हाम्फे बसुमतारी बिथाङा मुम्बाइआव जानो गोनां इलाइट मुम्बाइ 2026 आव रोजाबनो खाबु मोनदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि हालामनि नावबान्धा गामिनि हाम्फे बसुमतारी बिथाङा आगस्तनि 22 खालाराव गुवाहाटीआव जालांनाय ज्योति चित्रबान फिल्म स्टुडिय'आव रिच मेगा मडेल 2026 नि अडिशनाव रोजाबनानै बेस्ट रोजाबगिरि बान्था मोननायजों लोगोसे इलाइट मुम्बाइ 2026 आव रोजाबनो सेलेक्शन जानो हादों। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ जिउ जोनोमनि सुखु दुखुनि सुबुंनि अराय समनि आंनि बे दोंसे मेथाइ बेमोन आरोना। बेनिफ्राय मा आरो बेबायदि गुबुन गुबुन हमनानै ला एसामिस मेथाइ दङ हिन्दी दङ बेबायदि खनदोंनो खनफेराखै आं खनफेराखै बेनो फार्स्ट स्टुडिअ गाखोनाया दाथ' माने गोबां मेथाइखौनो खनहैनांगोन बिदिनो जासिगोन दा हानायखिनिखौ बेसां हायो आवगारायनोसै बेबायदि मैया जिहेतु माने गुवाहाटीयाव आसाम स्टेट जानानै जिहेतु मोनसे सिंगिंनि बादायनाय जादोंमोन आरो बेहाय माने बेस्ट एवार्ड हिसाबै मोननो हाबाय मा गोसोआव बोरै मोनदों? खुलुमबाय आंनि नामा हाम्फे बसुमतारी आंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट गामिया नावबान्धा हाबि बेनिफ्राय आंनि दैदेननायाथ' बिदिनो 2022 निफ्रायनो आं बहुद नाजादोंमोन नाजानायजों लोगोसे जोंहा बिकि सारा जेरैबायदि आंखौ मदद खालामबाय बेखिनिखौ मदद खालामनायजों लोगोसे बेखिनिखौ आं मोननो हादों बेखिनिखौ मोननो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों सारनिफ्रायबो बहुद धन्यबाद होदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बिनिफ्राय हानायखिनिखौ आं नाजानोसै। मेथाइ खननाय बादायनायाव बेसेबांसो दंमोन? जोंनि मेथाइ खननाय लोगोफ्रा बा माबानायफ्रा लोगोआवहाय थानायफ्रा 86 दंमोन आरोना बेजों लोगोसे हानायफोरा सेलेक्ट जाबाय हायिफोरा सेलेक्ट जायासै बेबायदि होनबाबो दा बिकि सारनि अननायाव बेखिनिखौ आगबारायनो हाबाय आरोना बेखिनिखौ आगबारायनो हानायखाय बिराद गोजोननाय मोनबाय आं। मुम्बाइ बायदियाव थांनो थाखाय दायो खाबु मोनदों जेनेबा गोसोखौ माबायदि नांदों? मोजां नांदों। औ बिनि सिगाङाव बहा एसे मेथाइफोरखौ खनोमोन? आङो मेथाइखौ ओरैनो स्टेजफ्राव गानाय जायामोन प्रग्रामफ्रावबो थांनाय जायामोन लेङो लेंनाया होमबाबो थांनाय जाया स्टुडिअ जा नेरसोन सारनि स्टुडिअ आं थांनानै गान बानायदोंमोन ओमफ्राय गानालाय इसिबां गैया मोनथाम दं आरोना माबा मा होनो मडेलिंबो ओमफ्राय बैसागुबो आरोना माखासे दा एलबाम बानायनो माबा खालामबाय थादो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे दंबावो भइस डाबिं होनो बेखौ थारमाने होनाय जाथ'वाखै आरोना मा जागोन बेयो? बेबो मडेलिंआनो बेबो रायजो राजाखौ मा खावलायगोन जिहेतु नोङो सापर्ट गोनांथि जायो नङा होमबा? बेबायदि रायजो राजायाबो बेबायदिनो जेरैबायदि सापर्ट खालामदों बेबायदिनो रायजो राजानिफ्रायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहुद साबायखर बावबाय लोगोफ्राबो थारमाने आंखौ बिराद उसाब होदो आरो थांना नाय जाहाबो नाम थागोन बेबायदि बुंदो आरोना बिनि थाखाय थारमाने आंबो गोसो होनाय जाबाय आरो बिकि सारा जेरैबायदि लेंफैबाय बेजों लोगोसे आंबो उसाब जानानै थांनाय जाबाय आरोना बेजों लोगोसे बेखिनिखौ आं मोननानै
बिराद गोजोननाय मोनबाय आरो